जोंनि राव हारिमु थुनलाइ रांखान्थि भाबै जौगानोब्ला जोंनि धोरोमखान्थि आसार खान्थिफोरखौ जुदि संरैखा होनोबा जोंनो मोनसे गावखुंथाइ नांगौ। बे गावखुंथाइखौ जों मोनबाय। बे खुंथाइनि दारै जोंहा मोनसे आसा दङ। जोंनि लुबैनाय बादियै जोंनि रायजो राजाफ्रा लुबैनाय बादियै जाहाथे मावनो हायो, जाहाथे जोङो गुबुन गुबुन बिथिंफ्राव दावगालांहोनो हायो, बेनि थाखाय खामानि मावो। बेनि थाखाय जोङो खावलायनाय मोनसे थागोन। दहाय गावनि बिबुंथियाव फिरफिला बिरनायाव मानगोनां चिफ जा जिहेतु बुंबाय, जोंनि समाज जौगानायनि थाखाय बे काउन्सिलनि दारै जेब्ला हाबाफारि मावनो आखायाव लादों, खोब बाख्नायथाव। बेजों लोगोसे जोंनि मानगोनां डेपुटि चिफ बिथाङाबो बिबुंथिनि गेजेरजों जेब्ला फोरमायबाय, जेब्ला हाबाफारि लादों, जों बेफोरखौ खोब बाख्नायथाव होननानै जों बुंगोन। आरो जिहेतु जोङो जोंनि रांखान्थिखौ गोजोर खालामनोब्ला, जोंनि थामोन्थाखौ गोजोर खालामनोब्ला जोङो माखासे बिथिङाव जोङो सोलोंथाइ लानांगोन। दा साफ्रोमबो मानसिया थिकादार मावनो हाया, साफ्रोमबो मानसिया साख्रि मोना, साफ्रोमबो मानसिया सुबिदा मोना, जों मिथिगौ। किन्तु जोंनि बे आन्दलनाव सरासनस्रा साफ्रोमबो मानसिया जोंना बाहागो लादों। बे बाहागो लानाय मानसिफ्रा थोंजोङै नङाबाबो खेंस्लायै साफ्रोमबो मानसिया बे काउन्सिलनिफ्राय सुजुग सुबिदाखौ मोननांगौ होननानै जोंना मोनसे खावलायनाय थागोन। आरो जिहेतु जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे माबा थाहैबाय, सेक्रेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै, सागानगिरि आफाद हिसाबै जोङो बिटिआरनि जिथु सुक्ति जाबाय, बे मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाहाथे मावफुङो, सरकारखौ जों प्रेसार होबाय थादों। दाख्लै बावैसो जोङो दिल्लीयाव थांनानै मोनसे सावरायहैदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि एडिशनेल सेक्रेटारि नर्थ इस्टनि जों बिथांजों थांनानै रायज्लायहैदों। मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि, एनडिएफबिनि मोनथाम फेखौ सुफुंनो थाखाय जोंहा मोनसे काउन्सिल मोनबाय। बे काउन्सिलनि दारै दिनै थोजासे जों रां बावजा मोनाब्लाबो लासैनो जोंनो गोबां रां हरगोन होननानै जोंहा मोनसे आसा दङ। जोंनि काउन्सिलखौ पुर्नांग हिसाबै दाफुंजोबनांगौ होननानै जोंहा सरकारनाव जों डिमान्ड होबाय थादों। आरो बेजों लोगोसे बे डिमान्ड होनायजों लोगोसे जोंनि समष्टि दानाय, गामि सोसननाय आरो थाबैनो इलेक्सन फाथिनानै बे काउन्सिलखौ जाहाथे पुर्नांग हिसाबै दाफुंनानै होयो, बेनि थाखाय जों आसाम सरकारनाव जोंना नारसिननाया थाबाय थागोन। जोंनाव बे ओनसोलाव माखासे मानसिया दानिसो जोंनि रायलायलायदों, माखासे सावरायलायदों।